जोबोर गोजोननाय मोनदों नोंथांमोननि चेनेलाव दिनै जोंनि बे जानो गोनां दतमा दख'रा बर' फरायसा आफादनि 39थि बोसोरसेलाय जथुम्माजों लोगोसे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ नोंथांमोननि गेजेरजों बुंफोरनो मोननानै गोजोननाय मोनदों। सिगां आङो आंनि गोसोनि मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम बावहरनाय जाहैबाय। जों आसा खालामदों बे दतमा दख'रा बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय फोरबोजों लोगोसे जोंनि बे ओनसोलनि माने दावगानाय थांनाय थैनाय आरो उन्नतिनि हाबाफारिफ्रा बेहाय सावरायनायनि गेजेरजों सुस्रांजागोन। जों आसा खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो हारिनि अलखद समाव गोबां हाबा मावबोदों आरो गोबां जोंनि हारिनि गोग्लैसोनानै थानाय माखासे बिथिङाव नोजोर होनानै हाबाफारि मावबोबाय थानायखौ जों नुदों। दा दिनै दतमा दख'रा बर' फरायसा आफादनि बे बोसोरसेलाय जथुम्माजों लोगोसे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायाव जों आसा खालामदों बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि गोबां गोग्लैसोनानै थानाय माखासे हाबाफारिफोरखौ मावफुंलांनो थाखाय सावरायनायनि गेजेरजों माबा मोनसे राहा लामा लागोन बेखौ आं आसा खालामदों। आरो गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि हिसाबै हांख्रायहरनाय जाहैदों दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां आफादगिरि बिथां दिपेन बर' आरो बेजोंनो लोगोसे जोंनि 30 क'क्राझार MLA सिटनि मानगोनां MLA लरेन्स इस्लारि बिथांखौबो हांख्रायनाय जादों। बेजों लोगोसे जोंनि बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि लोगोसे बारग' EMफोर आरो MCLAफोर बिथांमोनखौबो हांख्रायहरनाय जाहैदों आरो बे ओनसोलनि रायजो राजानि मदद लानानै जों बे हाबाफारिखौ मावलांनो थाखाय आखायाव लानाय जादों। आं बेनि गेजेरजों खावलायगोन जोङो साफ्रोमबो जोंनि दतमा ओनसोलनि रायजो राजाया बे जोंनि जानो गोनां सनाथि मायथाइ फोरबोआव बाहागो लानांगौ। मानो होनोब्ला जोङो मोजां गाज्रि सावरायलायनायनि गेजेरजों थान्दै मेलनि गेजेराव बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों गोबां माखासे जोंनि सिङाव हाबनानै थानाय गाज्रि आखुथाय फरायसाफोरनि गेजेराव गाज्रि मोनसे लामाजों थांनो नागिरनाय रायजो राजानि समाजखान्थिया बेले बेजे जानो फैनाय बेफोरखौ सावरायनायनि गेजेरजों माबा मोनसे सुस्रांनायनि राहा लामा लानो हागोन। बेखायनो आं खावलायदों जिहेथु बर' फरायसा आफादा हारिनिनो मोनसे गोनांथार माने माहारियारि आफाद। बेखायनो बिथांमोनखौ जों हेफाजाब होनानै बिथांमोनखौ जोङो जाहाथे बे जोंनि हारिनि मावनाय दांनाय माने बेले बेजेनि गेजेरजों आरो गाज्रि आखुफोरनि गेजेरजों गोग्लैसोनानै थानाय बे हाबाफारिखौ फोजोबस्रांनायाव जाहाथे सावरायनायनि गेजेरजों मदद मोनो। बेखायनो आं खावलायदों रायजो राजा बयबो बाहागो लानांगौ आरो जोङो बिथांमोननि बे मेलखौ जाफुंहोनांगौ आरो बेहाय सावरायनायनि गेजेरजों जोङो जोंनि थांना थानायनि माखासे लामाफोरखौ जोङो सायख'नानै लानांगौ।